दायो आङो दंफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि 63थि बोसोरसालिया जथुम्मायाव दा बाहायनो एगजिबिसन दिन्थिनाय जादों बाहाय बाहाय जादों जाहैबाय बर'फा फोथार दतमायाव दा बाहाय एगजिबिसनाव मा दङ आङो दिन्थिलांगासिनो दङ बेसेबां मानसि जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नुलांबाय थागोन देखायलांबाय थागोन आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गोबां मानसि जादों बाहाय नै बिराद मानसि होंगो दोंगो नै गेटजोंबो लामाजोंबो नै बिराद मानसि अयथासार मानसि नै बिराद मानसि जादों बेहाय एगजिबिसनाव मा गस्ला बायदों नै दंजोबो नै गोसोबायदि बासि लानो हायो Bersih di mamanya agai cari bela si soma arsine bertetanggelan doto agai yang bertangkal terima kata na wagai terima kata na agai yang belai di tanggal bersih dari warna ini agak cari बिराद मानसि नै बर'नि न'खरखौ नायग्राफ्रा ओरैजाय रेस्टुरेन्ट दङ जानाय मानाय मा जानो गोसो मोनजागोन आरो बेजों थांनो रेस्टुरेन्टजों नै गारि सालायदों ओरैजाय मा फानदों जाखो बाहायबा गथ'फोर गेलेग्रा नै गथ'फोर गेलेग्रा बाहाय दङ नै माने हालौग्रा आरो बियो 70,000 लायो नै बियो 70,000 नै बे 1,24,000 लागोन बियो नै ट्रेक्टर गोजा नै बाहाय माबायदि नांगौ मोनगोन आरो बाहाय नै हालौनो बरिया जाखागोन इरिगेशन डिपार्टमेंट बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आसाम नै बेहाय माइ गायनाय मानाय नुगोन आरो बाहाय माइ गायनाय ओरैजाय दालां सुसकेट बियो माबायदि खालामनांगौ एसे सावगारियाव नुनो आरो सावनाय अमा हांनाय दे बेजों जानो हागोन नै
ओरै नायलांनो मा मा दङ इन्दि जि गाननायालाय सानै साथाम गाननायदोंमोन ना बाहाय मैगं थाइगं भेजिटेरियानफोर दङ आरो नै बाहाय बिराद मैगं नै जोगोनारफ्रा बिराद गिदिर गिदिर नै लावफ्रा नै गोजों गोजोंफ्रा बिराद गिदिर गिदिर थासुमलि थारुन मैथ्रु खान्थाल थालिर गासिबो फिथाइ सामथाइफोर दंजोबो नै नारेंखल गय बेफोरखौ जों आबाद मावनानै जों फैसा खामायनो हागोन आरो गोसोबा फुल बायदिसिना दंजोबो नै ओरैबो गोबां मानसिफ्रानो दिनै आबाद मावनायनि प्रसेसफोरखौ होदों सलार थाबाय नै बाहाय जोङो बेबायदि आबाद मावनो हायो नै जुखाम बानलु ड्रागन फ्रुइट गोबां थालिर टमेट' गोबां आबादफोर मावनो हायो बाहाय नै बाहाय दैखौ माबायदि जोङो साप्लाइ खालामनो गासै दंजोबो नै बाहाय आबाद मावनायनि माखासे माबाफोर दंजोबो दा नै बाहाय थासुमलिफ्रा बिराद गिदिर गिदिर जायो नै जों बेबायदि मावनो हायो थाइजौ खान्थाल बानलु सिब्र' सान बिबार बे आबादफोरखौ जों मावनो हागोन आरो बेबायदि जुदि एग्रिकालसाराव जुदि गोसो दङब्ला जोगोनार अलकपि नै बे मा जाखो बियो कक'वा चक्लेटआ बेनो नै कक'वा चक्लेट सोरबा नुफेराखैबा नै बिलाय फिथाइ बिफां बियो नायनि माखासे सिस्टेम दङ नै ना फिसिनो हागोन जोङो बेबायदि दै वाटार साप्लाइ खालामनानै ना दं माथो बाहाय नै दाउ फिसिनायनि माखासे सिस्टेमफोर नै लकेल दाउ लकेल दाउ बेबायदि फिसिनो हागोन ना दं माथो नै ना फिसा फिसा नै अनेक कालारनि ना दङ बेहाय नै बिबार बिफां मा फिथाइ नांगौ नै मोनजोबगोन बेहाय बिफांफ्रा नै थाइजौ खान्थाल गासिबो दंजोबथारो माथो र' मावनांसिगोन आबादखौनो बे बिफांफोरखौ गायजोबनानै हाफोर बेखार दङब्ला आरामसे रां खामायनो हायो।